ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा माने मा थासारि दं आरो लोगोसे मा थासारि सोलिबाय दं नङा होमबा लोगोफोर मधुस्मिताया दा माने सानब्रै जाना दं माने गोमानाया निजिनि गावनि बिहावानो बुंदो लोगोसेयै नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोनो जाबाय जानाय गाव मुलि जाबाय थानांगौ बिराद आखुसुखु जानानै दं दा ओंखायनो बिहामजोखौ जेरैबाबो नांफिनगौ आरो आंनो जोंनि न'खराव ओरैबायदि जादों आङो दा थालिरबारि गामिनि खुंग्रिं थालिरबारि गामिनि आंनि न'खराव ओरैबायदि जादों आंनि बिहामजोआ दाख्लै 18 थारिख खालि फुङाव गामाखालि फोजाफेरामोन ओइदिनखालि आंखौ फोजादों बे फुङावनो फोजानानै ओंखाम संनांगौ ना संनाङा बाबा होनबाय संनांगौ आंहा जानानैल' थांगोन लाङा जों मालिकनाव मोनजागोन होननानै आङो बुंबाय बेनिफ्राय संनानै होबाय खावना होबाय बेनिफ्राय बेरेसियाव जाखां लोंखां बेरेसियाव जिरायनानै बिहामजोआ फैसा नांगौमोनलै बाबा बुंनायाव आं ओरैबायदि माबा दाख्लै पासबुक माबादोंमोन बेखौ एटिएमखौ एसे माबा खालामनो एप्लाइ खालामनो होननानै बुंनानै बे फैसा नांगौ होनना बिदोंमोन आंनाव बेनिफ्राय आं होनबाय फैसा आंनाव गैथ'आ एकाउन्टनि फैसाबो गवाखै होननानै आं बुंदों ओमफ्राय आं खामानियाव थांबाय दाना फिसालाखौ बे गावनि फिसायखौ लानानै बे आवजारसिम दोनहैदोंनो आं माबा लायनो होननानै बे एप्लाइ खालामहैनो होननानै थांदों जाहैदों ओमफ्राय थांनानै दा थांनानै दा मानसिया फिसाया थांनो नागिरदोंमोननो फिसाया थांनो नागिरना बिसिया बादा होदोंनो नों हिनजाव मानसि हारसिं बोरै थांनांगौरा आंबो थांफानो होनदोंमोननो ओमफ्राय बेखौ बिसिया बादा होबायनो फैसा गैया बारा बुरजा होननानै फिसायखौ बादा होनानै गाव हारसिं थांबाय थांनानै दाना फन हरबाय जोङो 1थासोआव फन हरदोंमोन ओमफ्राय खनसेल' रायलायबाय बे खनसे रायलायनायाव दाना आरो दसेनो फनखौ अफ खालामबाय अफ खालामनानै बेनिफ्राय उनाव आरो बुफिनबा रिङो हमा दाना खनथामनि उनाव सुइस अफ लाबाय फनखौ सुइस अफ लाबाय बेनिफ्राय आं न'आव सफैबाय खामानिनिफ्रायनो हरदों आं फनखौ सुइस अफ लाबाय सुइस अफ लानायानो लानाय न'आव फैबा सोंबाय आङो बिहामजोआ गैया नेबाय आवजाराव नेहैबाय जोङो खननै थांनानै ओमफ्राय न'आव दावराव दावसि जेबो गैखाया ओरैनो गाव एकदम थगायनानै थांथारदों आरो दा बे सोरजोंबा थांखोना ना गाव हारसिं थांखो दा बबाव थांखो दा बे आंनि बिहामजो मधुस्मिता होननाया ओमफ्राय दा बेखौ आंनो दा नांफिनगौ आरो खाथिफोराव औ दङबा नागिरजोब्बाय गासिबो सानब्रैसो जाखो माने दिनैजों सानथामानो जाहैबाय बे रायलायनायखौ आं मिथिया आं खालि खामानियाव थाङो फुङाव सिखारबानो जाबाय खामानियाव थांबाय आं खुनु मिथिया मोनाबासो सफैयो आङो खुनु न'खराव खुनु दावराव दावसि गैया फिसायखौनो दोनलांहोदों बे माबासिम आवजारसिम थांनायाव बे दालिगाव थांनो होननानै थांनाय बेंकआव गैया एसिमबो गैया दा मा खावलायगोन सोरबाफोर नुसनबायबा फैफिननो थाखाय सोरबाफोर नुयोबा आरोखि मा खावलायहरगोन रायजो राजाफोरखौ आङो थारमाने खावलायनो माने रायजो राजाफ्रा जायखि नुवा बेखौ एसे माबा फन नाम्बारा बाव होनाय दंखायो रायजोफ्रा बेखौ हमनांगौ हमनानै ओमफ्राय बेनिफ्राय आंनो जेरैबाबो न'आव सफैनांगौ आंनि बिहामजोआ भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ जोंहा मधुस्मिता होननाय सासे बिहामजोआ माने बिहावनाव माने निउ बङाइगाव माने एटिएम एप्लाइ खालामनो होननानै फैसा बिदोंमोन नाथाय फैसाखौ बिना मोनासै लोगोसे बिनि उनाव मा जाखो बियो माने निउ बङाइगाव माने एटिएमखौ एप्लाइ खालामनो न'नि फारसे ओंखारलांनाय लोगो लोगोनो मानसिया माने अट'मेटिकलि गोमानानै दं मानसिया माने गोमादों आरो जाहोना मा जाथाया मा बेखौ जोङो बिराद गोख्रों साननांगोन आरो लोगोसे बिथांखौ जों बहा दं बहा गैया बिथांखौ जोङो थाबैनो नागिरना हमनो नाजानांगोन लोगोसे आं बेखौनो बुंगोन दै जोंनि बर' आइजोफोरनो मा नांगौ आं बेखौसो बुंगोन जोंनि बर' आइजोफोरनो मा नांगौ आं बेखौसो दाइरेक्ट बुंगोन दै जानो लोंनो गाननो जोमनो मोजां होनानैब्लाबो गथ' गथायखौ एडमिसन जिखुनु गथ' गथायफोरखौ मोजां फोरोंनो होनो हानानैबाबो न'खरखौ मोजाङै जानाय लोंनाय थासारिफोरा मोजांब्लाबो जोंनि बर' आइजोफोरा मानो गोमाबाय थायो बेयाव मा खमि दं आं डाइरेक्ट बुंगोन आरोना लोगोफोर बेखौ आं ओरैबायदि बुंनो सानो माने आजिखालिनि दिनाव दै
जोंनि हाबा जाखानाय गथ' गथाय सासे सानै गोनां बिहामजोफोरा आरो लोगोसे हाबा जाखानाय साफा सानै सिख्लाफोरा आजिखालिनि दिनाव मानो गोमाबाय थायो अट'मेटिकलि बेयो माने गावबा गावनि गोसोखौ हमथानो हाया आरो लोगोसे गावबा गावनि गोसोआ रेजेक्ट बेखौ जोंनि बर' आइजोफोरा साफा सानै आरो लोगोसे साफा सानै बर' सिख्लाफोरा दिनैसिम एक्सेप्ट खालामनो हायाखै दिनै हमनानै ला फेसबुक इन्सटाग्राम टुइटार जिखुनु बिथांमोना अनलाइनाव सानफा सानफा थायो बिथांमोना बिनि थाखाय माने फाग्लि मबाइल मोनाबा नांलाय खमलाय जायो न'खराव जिखुनु बाहाना खालामनानै अट'मेटिकलि न'निफ्राय जेबो नांलाय खमलाय गैया काजिया फेजाल गैया बिनि उनावबो गोमायोब्ला बिराद साननो गोनां बिराद डेन्जार जागा एरिया होनना साननो गोनां आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ भिडिअ'आ बबे भिडिअ मा जागानि भिडिअ नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो बुंगोन जायबायदि मानसिया अनलाइनाव सानफ्रोमबो माने सानफा सानफा खामानि दामानि गारनानै थायो बिथांजोमोना गावबा गावनि खर'खौनो कन्ट्रल खालामनो हाया मोजां गाज्रि कमेन्ट फरायो मोजां गाज्रि रिप्लाइ हरलायलायो मोजां गाज्रि भिडिअ नायो बिनि उनाव बिथांमोना मा खालायो फेसबुकनि आगदाखै थानाय मोनसे मेसेन्जारखौ लिंक खालामनाय लोगो लोगो नों हमनानै ला वाट्सएपखौ नों लिंक खालामना लानो हागोन फेसबुकखौ लिंक खालामना लानो हागोन बिथांमोना मा खालायो दोखो साफा माने गुबुन हारिफोरजों बा निजिनि बर' हारिफोरजों ओरैबायदि मोजां गाज्रि भिडिअ कल रायलायसिगोन मोजां गाज्रि भइस कल रायलायसिगोन लोगोसे मोजां गाज्रि फट' हरलायसिगोन भिडिअ हरलायसिगोन बिथांमोना मा खालायो साननैसोनि उनावनो माने गुबुन हारिजों ब्लक साननैसोनि उनावनो माने जोंनि बर'फोरजों खारनाय बिराद खम दै गुबुन हारिजों खारनाय बिराद अभार माने बिथांमोना मा खालायो गोसोखौ हमथानो हायो ब्लक नोंथांनाव गारि भारा फैसा गैयाब्लाबो बै बिथाङा सोना हरगोन साननै सानथामनि उनाव मा खालायगोन दोखो सेक्स गेलेनानै मा खालामसिगोन हमजासिगोन फैसिगोन न'नि फारसे बेरा फारसे गथ' गथायखौ गोसोखांनानै थानो हायै थाखाय फैफिनसिगोन हौवाफोरबो गाबसिगोन बिहाव बिखुनजोबो खुलुमलायना गाबसिगोन बिनि उनाव मा खालामसिगोन हौवाजोंनो फैना ब्लक थाफैफिनसिगोन होमबा साननैसोनि थाखाय गांनाय उखैनाया मामोन हौवाया गांनाय उखैनायखौ होनो हायाखैमोन नामा ना गुबुन हारिनि अननायासो सैथोमोन नामा बेखौ मोननो बिराद साननो गोनां आरो जोंनि हाबा जाखानाय बर' आइजो साफा सानै आरो लोगोफोर साफा सानै सिख्लाफोरा साननो गोनां दिनैसिम बेफोरबायदिखौ हुदाखौ गाराब्ला गावबा गावनो संसारा बरबाद सोरबा बुथारजानाय सोरबा फासि होजानाय सोरबा रेखना बुथारजानाय बेफोरनो आसखान्दा गावबा गावनि जिउखौनो माने फोजोबना लानाय जायो आरो बेफोरखौ नागारनानै गावबा गावनि जिबायदि हायावनो गसंनानै जिबायदि हायावनो संसार जाखाना दं लोगोसे गावबा गावनि हौवाफोरजोंनो मोजां संसार जानांगौ लोगोसे गावबा गावनि जायबायदि गिबि हौवाया नोंनि खाफालाव सिन्दुर सुदों बेनो नोंनि गोथार हौवा साननानै लानांगौ लोगोसे बेफोरबायदिखौ माने बेले बेजे दा सान आरो दै आं डाइरेक्ट बुंखायो लोगोसे डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनांगोन लोगोसे आरो नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामबानो जाबाय लोगोसे आं नाम्बारखौ होफानांगोन नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बिथांखौ हमनानै खोन्थाहरबानो जाबाय बेराफारसे न'सिम थिनहरनायखौ नाजाबानो जाबाय लोगोफोर बिनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो हायोबाय सेयार खालामना होदो लोगोसे लोगोफोर आरो बिसोरबा नुसनबाय दा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक खालामना हो दिनैनि भिडिअखौ एसे मोजां लोगोफोरा सोरबा हायोबा सेयार खालामना होबानो लोगोफोर दै न'खरनि गोमा जागिरि बिथांनि नाम्बारखौबो होनो हागोन आंनिखौबो होनो हागोन नोंथांमोना कल खालामबानो जाबाय मोनोब्ला दिनै भिडिअखौ एसे मोजां लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों